हेलो लोगोफोर, गिबियावनो आरोबाव फिन खनसे आंनि चेनेलाव बयखौबो बरायग्रोनानै लानाय जाबावबाय। अन्नानै भिडिअखौ बयबो लोगोफोर नायलांजोब, मानो होनोब्ला जोङो गासैबो भिडिअखौ नायजोबलाङोब्लासो जोङो बुजिनानै मोनो। बिनि थाखायनो लोगोफोर अन्नानै भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांदो। नोंथांमोना जाय भिडिअखौ एबा जाय पिक्चारखौ नोंथांमोना नुगासिनो दं, थारैनो मानि थाखाय होदों बेखौ नोंथांमोना दा बुजिथ'वाखै। आङो लासैनो फारि फारि खोन्थालांगोन मानो आं बे पिक्चार एबा भिडिअखौ मानो होनाय जादों। नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों गासैखौबो मिथिलांनो मोनगोन। बिनि थाखायनो नोंथांमोना नैबे भिडिअखौ स्किप खालामालासै गासैखौबो फारि फारि जोबजासिम नायलांदो। लोगोफोर, दा खोथाया जाहैबाय, नोंथांमोना मिथिखागौ, जाय जायगायाव दावराव दावसि एबा बायदिसिना जेंना जेंसिया बारा जायो, बै जायगाफोराव पुलिस आर्मि दैथायहरो होननाय बायदि, थिग बेबायदिनो जोंनि जायगायावबो सासे उन्दै हिन्जावसानि देहा जिउ सोलेराव इसोरनि रुप लानानै एबा इसोरनि मायाया हाबनानै जोंनि गामियावबो बेफोरबायदिनो बायदिसिना बाथ्रा फोरमायगासिनो दङ। नोंथांमोना दा भिडिअखौ नायलांनो हागोन, आं दिन्थिलांगोन। थारैनो सोर सानगोन एबा सोर मिथिगोन सासे उन्दै हिन्जावसानि जिउमायावदि बेफोरबायदि सासे इसोरा फैनानै बेफोरबायदि बाथ्रा फोरमायलांगोन होननानै। नाथाय जों दिनै मोगथाङावनो नुनो मोनबाय। मानो होनोब्ला जों दिनै बिथांनावनो जि बाथ्राखौ सोंगोन, बिथाङानो गासैखौबो फोरमायजोबगोन। दायो बिथाङा गोदानसो जाखारनाय, मानो होनोब्ला बिथाङा दायो सप्तासेनि बारा जाबाय आरो एसेसो बारा जाबाय जानांगौ। दायो बिथाङा बायदिसिना फोरमायलांगासिनो। मानो होनोब्ला रायजोफोराबो दा गावगावनि जानाय जाथायफोर बायदिसिनाफोरखौ बा मा प्रब्लेम दं बिथांमोना बेफोरखौ फोरमायथिनानै बिथांमोना दा गावगावनि ग्रह बान्दो दानगासिनो दङ। नोंथांमोना दा भिडिअआव नुलांगोन। नाथाय आं गासैखौबो खेबनाय जायाखै एबा भिडिअ लानाय जायाखै। अब्लाबो आं एसे एनै लानाय जादों। अब्लाबो आं गासैखौबो फोरमायलांनो नाजागोन नैबे भिडिअनि गेजेरजों। नोंथांमोना भिडिअखौल' नायलांजोब। नोंथांमोना थारैनो साननो हागौ, बे एफा उन्दै गथ'नावलाय माबोरै इसोर साफिनो होननानै। नाथाय खोथाया सैथोआनो। जों थारैनो मोगथाङावनो दा बयबो नुगासिनो आरो नोंथांमोनाबो भिडिअनि गेजेरजों नुलांगोन। थारैनो मोनसे फोरमान हिसाबै दिनै दरसे गामिनिफ्राय सासे सिख्ला एबा हिन्जावसा मानसि नायनो थाखाय नैबे बिथांनिसिम लाबोनाय जादोंमोन। दा नोंथांमोना नायलांनो हागोन। मानो होनोब्ला जाय सिख्लासा हिन्जावसाखौ एबा गुबुन गामिनिफ्राय लाबोनाय जादोंमोन, बे हिन्जावसाया थारैनो गामिनि हाबा जानायाव एबा हाबायाव ओरैबायदि जाथाय जादों जाहैदों, माने खनसेनो साबा मानसिया माने सोरबा मेगन गोसाया बानायदों होननानै बुंदों। जोंहा जाय गथ'साया इसोर गाखोदों, बे गथ'साया जोंहा गासैखौबो फोरमायनानै होलांबाय। नोंथांमोना नुगासिनो दं, जाय सिख्लासा हिन्जावसाया दायो बाब्राबगासिनो दं, बिथाङा बै इसोर गाखोजानाय हिन्जावसाजों बेसेबांबा नारा नाथा जागासिनो। नों जेना आं जेना जागासिनो। नाथाय जाय इसोर गाखोजानाय, बिथाङाबो नागाराखै। बेखौ होखारनानैसो गारगोन होननानै बुंदों। दायो नांथाबगासिनो दं। नोंथांमोना नायलांबाय था। नाथाय मानो जोंनि बर' सुबुं माहारिफ्रा मानो बेफोरबायदि
खालामलायो मानि थाखाय बेफोरबायदि खालामलायो गावजों गाव मानो बेफोरबायदि मेगन सालायलायो बयखौबो अननो सोलों गावनि फिसा बायदि बयखौबो खालाम मानो होनोब्ला जों सुबुं माहारिया गासैबो मानसि नोंबो मानसि आंबो मानसि बयबो मानसि बेनिखायनो बयखौबो मोजाङैनो मोजां जिउ मोनसेयाव बयखौबो थांनानै थानो हो मानोथो बेफोरबायदि मेगन सालायलायनानै बेफोरबायदि माया बायदिसिना खालामनानै मानो बेफोरबायदि खालामो जाय इसोर गाखोजानाय गथ' बे गथ'आ दिनै एसेबां खस्थ' मोनदों जाय हिन्जावसाखौ नायनो थाखाय लाबोदों बे हिन्जावसानि जिउमायाव हाबनानै थानाय गाज्रि बेसादा एबा गाज्रि मानसिया दासिमबो खाराखै बेखौ होखारनायाव जोबोद खस्थ' मोनबाय जाय इसोर गाखोजानाय गथ' बियो बुजिदो नोंथांमोन जाय गाज्रि सुबुं नोंथांमोना बुजिलाय थारैनो मोजां खामानियाव बाहाय गाज्रि खामानियाव दाबाहाय मानो होनोब्ला नोंबो सासे मानसि बिसोरबो गासैबो सासे मानसिसो जेरै मानसिया जेब्लायबो जिउआव खनसेल' जोनोम मोनो बे जिउ मोनसेयावनो बेफोरबायदि गोदाव सोराव बेमार आजारजों भुगिहोनानै दोनोब्ला बोरै जानो लोगोफोर नायलांबाय था जोंहा दा इसोर गाखोजानाय हिन्जावसाया दा बायदिसिना फोरमायगासिनो बायदिसिना खोन्थागासिनो लोगोसे बै बेमारि लाबोनायखौबो बिथाङा नायलांगासिनो बेमारिया गोबां होख्रावगासिनो मानो होनोब्ला जाय इसोर गाखोजानाय बेजों होखारजानो गिनानै दायो होख्रावगासिनो दायो बै जाय इसोर गाखोजानाय बिथाङा बेजों नांनो जुजिगासिनो होखारनो नाजागासिनो नाथाय हायाखै अब्लाबो नाजागासिनो बिथाङा हागोन होननानै बुंदों नोंथांमोना नुदोंना माबायदि बिथांजों जुजिलायगासिनो बिथांखौ होखारनो थाखाय बेसे नारा नाथा नांथाबगासिनो बिथां इसोर गाखोजानाय जाय हिन्जावसाया ओरैबायदि गिदिर माने जाय सिख्लाखौ बेमारि खालामदोंमोन बे बानायग्रा गाज्रि मानसिया बेसेबांबा गिदिर जानांगौ हाथाराखै बिथाङा गोबां साननांगौ दं जोंनि बर' हारियाव मानो बेफोरबायदि इसिबां अन्याय अगियान खामानिफोरखौ मानो मावो मानो बेफोरबायदि खालामो मानो बेफोरबायदि इसिबां मेगन गोसा
मानसिफोर थायो गाज्रि मानसि थायो हो जोंना बुंगासिनो फोरमायगासिनो खोन्थागासिनो जाय बेमारिखौ बानायदोंमोन बे बेमारिखौ सोर बानायदोंमोन बेखौ बिथाङा गासैखौबो इनफरमेसन होखाबाय आरो मिथिखाबाय नाथाय थाबैनो बेमारिखौ मोजां खालामनानै होआब्ला बिथांखौ ओरैनो हगारनाय जानाय नङा। साबैसे मानसिखौ बेफोरबायदि खालामनानै खालामनानै दोननो हानो सानसेब्लाबो हमजागोन। बेफोरबायदि गाज्रि मानसिया जेब्लायबो गाज्रिखौ मावखुमानो हाया जेब्लायबो दोनखुमानो हाया सानसेब्लाबो हमजागोन बेफोरबायदि सुबुङा। दायो जोंना इसोर गाखोजानाय गुरुआ गासैखौबो फोरमायखाबाय मिथिखाबाय बिनिखायनो आंबो बुंदों जाय सुबुङा बै बेमारिखौ खालामदोंमोन बे सुबुङा थाबैनो बोखारनानै लानांगौ आरो थाबैनो मोजां खालामनानै होनांगौ नङाब्ला जों गासैबो खौसे जानानै प्लिज अननानै बेफोरबायदि दा खालाम आरो थाबैनो मोजां खालामफिननानै हो मानो बेफोरबायदि खालामो बेफोरबायदि दा खालाम प्लिज अननानै बिसोर देरफुनाय गथ'फोरालाय मा दाय मावदों मा मावामोन मा गोरोन्थि मावामोन मानो बेफोरबायदि खालाम नोंथांमोन नायलांबाय था नोंथांमोना नायलांनानै माबायदि नुदों मा सानदों नोंथांमोना कमेन्ट बक्सआव फोरमायहर थारैनो बेफोरबायदि सुबुंखौ मा खालामनांगौ लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थादो नोंथांमोना भिडिअखौ दायो आरोबाव बांसिन गोख्रोंनिसाय गोख्रोंसिन बिथां इसोर गाखोजानाय गथ'साया नाजागासिनो दं नोंथांमोना नायलांबाय था नुलांबाय थागोन आङो बेखिनियावनो आंनि भइस होनायखौ आं एसेयावनो फोजोबथ'नोसै लोगोफोर नायलांबाय थादो आरो आं दा बिथांनि आरो दा जोंहा जाबावनो गोनां बेयाव थांनो ओंखारगासिनो बे दामबाय थादों थाथ'नाय जायो दामबाय थालै लासै लासै खनबाय थादों नङाबा दुद्रुब जायो माने नङा होनबाबो मामा होनदों खोनासंनानै माबा लादै बुंनानै सोंनानै ला Dapat cara udah bisa dapat. माबायाव दैनो थोरसि गुबैयाव लगे लगे बेलेग आरो थोरसि गुबैयाव दैनो थोरसि गुबैयाव नोंबो बेयाव साबाय थाइले लोंनानै थोरसि गुबैयाव दै बिबा माबा
जगार फैग्रा गावसोरबो दैखौ लांना फैलाय इसोरबो लाना फैब्रा नोंसोर थाबनो माबा जालाय न'आ बिनाय लोगो लोगो मोननांगौ न'आर माने दा बेलेग बेलेग बिबा अ मोख्लाबनो बिदि जायो ओरै दोनफै बेखौ ओरै दोनफै ओरै गोजौआव थिखादों खोन्था ओरै सिखारनो बुलायलायबाय थानायखौ नुवाखै बिनि सिङाव दाबो खारथाराखैबा हाबावा माने बिदिनो हमबाय खारथार हाबावाखैनो माने गाव बेजों देरसिन दांना गिदिर मा दांना बिगुर हमथानायालाय नों बेसे थायोलै खस्थ' मोनबाय गावहा हायाखै नालाय बे खानायखौ ओरै बोनानै दोनखा ओरैहाय हायाखै नालाय मिनिदोंबा बे हायाखै गाव देरहादोंबा दा मिनिबावनोसो नुवाखै बिराद गिदिराखौ गिदिर माबाग्राया साबा जादों नोंसोरो हायासैबा देरसिन जाना दं बियो दा बुलायसिगोनलाय रागा जोंखाथारलाय फाखायाव नांगोन ओरै दावखो बोलो मोनदों बेयाव उन्दुनानै सिदा खालाम बेनाव फोनाङा आरे आखाइ नाय बेयाव लोगोफोर माबायदि बिथांखौ गोदोनायाव अरनानै माबायदि बिथांनि सक्तिखौ एबा जाय गाज्रि मानसिनि सक्तिखौ बिथाङा अरनानै सोबनानै बेयाव बख'नानै गारदों खुगाजों नायलांबाय था लोगोफोर नायदो गावहासो फिट नांलायलायदों नायदो जाय इसोर गाखोजानाय बे मानसिया फिट नांलायलायदों नायदो लोगोफोर माबायदि जादों नायदो लोगोफोर गोलैबाय ओरैबायदि पावार ओरैबायदि गोरा बे मानसिया जाय मानसिया गाज्रि मानसिया जाय खालामदोंमोन बै हिन्जावसाखौ एसेदि पावारफुल बे मानसिया एसेबां गाज्रि नायदो खस्थ' मोननो हागौ हाबाजों हासिङावनो हालाबायनो बिराद खस्थ' मोनबाय बे हिन्जावसाया जाय इसोर गाखोजानाय बे हिन्जावसाया माइखौ लांलाय माबागासिनो
नायदो बेसेबां जुजिदों बिथाङा, एसेबां उन्दै बैसोआवनो बिथांनियाव इसोरा माबायदि गाखोनानै माबायदि गियान होफैदों। बेखौ मोनसे जायगायाव दोननांगौनो। नाय लोगोफोर, आं दिनै भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै। आरोबाव आं लाबोनो नाजाबावगोन।